गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय थ' रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन बिदिब्ला जागायलांदिनि सावरायबाय थाखानाय टपिक जोङो बारा गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौहाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि थ' जोंहा सेथि आपडेट्सआवनो थागोन जोङो सावरायनो लादों जिथुनिखि रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टआवहाय बेबायदिनो रां क्रेडिट जानो थांगासिनो दङ थ' जोङो गोबां दिननिफ्राय बेबायदिनो सावरायबोदों दंफां फुलि गायनायनिफ्राय लानानै गोबांथार अरुणोदयनिफ्राय लानानै बेबायदिनो जोङो गोबां आसनिनि सायाव सावरायबोदों थ' नैबे समावहाय दिनै फिन खेबसे आङो आरोबाव नोंथांमोननो गोसोखांहोनो हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय थ' इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो आरोना थ' जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बयबो मोनगोन निस्सय जोङो दिनैहाय आरोबाव सावरायबावगोन जोङो बेबायदिनो जितु रेशन कार्डनि सायावहाय जोङो सावरायगोन थ' बिदिब्ला सेथि आपडेट्सआवनो जोङो सावरायनो लाबाय अरुणोदयनि रां जोंहा जिथुनिखि 3,000 जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोन्दोंमोन आरो मामायाबो बेबायदिनो 1250 थाखानिफ्राय 3,000सिम बेबायदि माने जाहैगोनखौ फोरमायलांखादोंमोन दा बेसेबां दिन जोङो नेबावनांगोन होननानै बुङोब्ला गेजेराव मास मोनसे आरो बेबायदिनो बेनि उनावहाय जोङो आगस्ट दान फैनाय लोगो लोगो रांखौ मोननो थांगासिनो बयबो दा 1250 थाखा हाबगोन ना 3,000 हाबगोन जोंनो बेखौ समा खिन्थागोन थ' जोङो नेनानै थानि आरो बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा रेशन कार्ड थ' जितु रेशन कार्डआवहाय जोङो दा बेबायदिनो दालि सेनि संख्रि माइरंनिफ्राय लानानै बेबायदि जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोन्दों आरो मामाया बुंलांखादोंमोन जेबो आसनि मोनसेबो बन्द जायाखै जोंहा दा नै बाजेट फैनो थांगासिनो दङ 6 जुलाइआवहाय बाजेटआ जोबनानै पास जानायावनो बे मास मोनसेया थांगोन आरो बे मास मोनसेनि उनावनो थ' बेबायदिनो आरोबाव फिन बेबायदि दालि सेनि संख्रिखौ मोनफिननो हागोन रेशनफोरखौहाय ना थ' बेखौबो जोङो नेनानै थानि दानिया जोङो आधार कार्ड लिंक खालामदोंना खालामाखै रेशन कार्डजोंबो जोङो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लायोब्ला मोजां माने बेस्ट आरोना थ' बेखौ लिंक खालामनानै लानांगौ बेखौबो खालामनानै लादो आरो बिदिब्ला जोङो दानिया जोबनायथिं गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि थ' बेनो जाहैबाय जिथुनिखि 10,000 रां मोन्दोंमोन आइजोफोरा दा 10,000जों अमा हांसो दाउ बोरमा जियानो फि दा 25,000 रांखौ माब्ला मोनगोन दा प्रसेसआव दङ मिथिनो मोननाय बायदिब्ला ना थ' निस्सय बयबो मोनगोन आसा खालामदों थ' सोलिबाय थागोन प्रसेसआ थ' फाइनाल आपडेट्स फैयोबा जोङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनखागोन थ' गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन आङो नोंथांमोननो एसे गोसोखांहोनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' आपडेट्सफोर मोनोब्ला लानानै फैगोन गोजोन्थों बाय